हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि sabitadaimaryvlog YouTube चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरबावबाय आरो दिनैथ' डिसेम्बरनि 10 तारिख दिनै जोंहा माने बाबाया बोसोरसे फुरा जाबाय आरो थैनाया दा दिनै जोंहा माने बाबानि नामै बोसोरसे फुरा जानायखाय एसे नेम खालामनो होननानै बाबानि नामै एसे आवाथि सावनो नागिरदों नेम निथि खालामनो नागिरदों आरो लोगोफोर दिनै 10 तारिखजों बाबाया बोसोरसे फुरा जाबाय आरोना दा जों बयबो बाबा सावनाय जायगायाव जयैनो न'खरैनो आरो बिबार एरि साजायनो होननानै जोङो ज' जादों आरो दादिबो दङ नै दादियाबो एसे बाबानाव एसे आर'नाइ एरि गानहोदों आरो दादिखौ नोगोर समायबाय मारैबा मबाइलाव आर'नाइजों जा बेरबाय
दा बयबो बाबाखौ खुलुमस्रांजोब्बाय आरो दा खुलुमखांनानै नै जोंहा जयग' होनो नागिरदों नालाय न'खराव बिनिनो खामानि मावगासिनो आदाया ओमफ्राय ओरैबो बाबानि नामै बावनो नागिरदों फिथाइ सामथाइ जानाय लोंनाय मा जा एसे हायो बेखौ जोङो बाबानि नामै बावनोसै आरोना जेनेबा जयग' सावनायनि सिगां बेखौ बावनानै गारहैग्रोनांगौनो दा बेखौ बावनानै जों बयबो न'खरैनो बावजोबनोसै आरोना बाबानि नामै दा बयबो जयग' होबाय आरो जाहाथे बाबानि आत्माया सान्ति थाहैनायनि थाखाय बिनि थाखाय एसे बाबानि नामै बिदिनो इसोरनाव बोर बिबाय आरो जों बयबो न'खरनि गोजा
जाखांबाय खायसे थांसै पिकनिकआव थांनांगौनो सरलपारायाव जोङो हनै बाजै लेंदों थांनांगौनो पिकनिकआव थांनांगौनो औ खाखासोना आंनि फंबाय सनाफोर बिसोरो जाखांबायाखै मोजांसो नै निसानि थानांगौथ' औ दे ada आंनि भिडिअखौ नायब्रा नायाबाबो हगारनानै दोन थांगोन औ Roni suruh kepna. Nori si kepna. Mau. Alasnya tangsrang sebaik senang lepas. Ini apa tadi? Saya cuma siapa sana ada mendung sebelah pan halam. Supaya apa na? Ini vlognya bisa menjadikan, na? Aku. Asa kalau menentang mana sih ini vlog? Naik nanti misal menentang nanti ada video support kalau melangkai tas, sih ini family gua ada pun melangkai tas, na?